Hambai marbo Tripura Hasni joto lugurungno जों दिनैबो प्रेस मिट फाइमनि कारनखा जों अल एडिसिएरिया मार्केटिं एसोसिएशन एनजिओ दिनै जों प्रेस मिट फाइमनि मेन उद्देश्य अबनंखा सिनि एक मास निस्लै आगे साग्लायजाक दंमोन बानिया टेर अबाहाय जों एक मास निस्लै आगे साजाक दंमोन बिसिङाव हमफानो दिनैबो जों नुखा जे जों 12 13 14 अबाहाय जों खालामनो होननानै एनाउन्स खालायजाक अलरेडि हायफनो आनफर्चुनेटलि Buskan salo obahay all Tripura strike ngi thangka sini rungsurnai rongni bagai kaisa kotor ma movement obahay buskan phai tongmani jorabo chinibo जों sini bania terno जों postpone खालामनो tigi जों ma thangka tamni bagai hingai buskan salo जों semono jotono 12 tariko hingai sar Tripura all strike ngai sini roman script ni bagai abon bagai বিশেষ করে आं सानमु सुमुखौ बसे सिनि रोंसोंनाय दंनि बागै कतर मा जामेला दंमोन बागै आबन बागै जों पस्टपन खालामनो कि जों बाद दमा अंखा आबन बागै त्रिपुरा हासन लुगुरंनो जों अबन कयो सिनि बानिया ते ओंनाय होनबनो सिनि स्ट्राइक जेफ्रुबो पायो आफो आजाराबो जों पैसा जों सिनि बानिया तेनो जों ते तें थांफलायफिने आबन बागै जत स्टल बुकिं खाइजारनोबो जों आबन गबगो नर खाता थैजि नरक जेतिकि फनो नरक सिनियो बानिया तेरो नरक पाइ फाल खाइमान फाइनाय आवन बागै जोंथिनि ससियेल मिडिया नि बिसिंथि खालाय जों कगनो जों गबगो आंनो कक्थम बेदागो सामखाय तंनाय सिनि जत ताखोक ते बुकुक तंनो जों खामबाय मारो तामनि हेनके जों तिनर कक्थम बेदागनो रिंगै जों कक मा साखलायनो बखाक मा थांका तामनि हेनके कायसा तेरबा हास्टेव हठात खाय सोंनाय बदल रखनि जों जाला नुकदकमन बागै कायसा स्ट्राइकिं खा अ स्ट्राइक न तैनाय सिनि बानिया ते उनानि खानानि सिमिक जेंना तंमानि जें मालिया आबनि बागै जों जतनि फासिनो जों ना कारसानो तामनि होनबा अमा हाय कायसा सिचुएशन बाउन्ड जों थांका जे अ बानिया ते न मथागै तनानि बागै आबनो मथागै तन्नानि होनपानो जेफ्रुबो सिनि अब पिसफुली जखन ते सिनि स्ट्राइक दं उं थांगाना आफ्रो हंखायनो जों सिनि बानिया तेनो ताइसा जों सागलायनाय हायने बागै नरकनो कयनाय जत बानिया खाय तंनाय सिनि खापानि बाखौ दैबो कक दंनो सिनि जे स्क्रिन रजाक सिनि बेनार रजाक अकक दुक नाम्बार न नरक ताइसा करंथिदि जों जुतुमुं न सिनि अ स्ट्राइक खानारनि बिसिंनो रसायरेका हंके जों सनिनि सिमिकनो जों जेंगिरनाय सालसे केबो यागुनो सिनि बानिया तेनो जों खायनो हाय संसाय रेपिनाय हायने बागै जों दिनर प्रेस मिट खायतिनि याका कक आबायमुं फायतिनो सिनर मानजाखा Khumulwng डिविजन नि प्रेसिडेंट बरंगनां अखिल देबबर्मा दै मानजाखा सिनि एडवाइजरी एग्जीक्यूटिव कमिटी नि जत सिनि सेक्रेटारी दै केसिया दै जत आदं रक्सं मानजाखा हायने बागै जों नंनि थाने यागजुर खायसों नाकारसानो अब जों खायनो हानि तो खालायमाया तमखेबा अमो गथगिया जरा आंनि थांमोनि बागै अमो हाय नां तंमोनि बागै जों बाउन्स मांखाजे सालनि सालतनि बागै सिनि बानिया तेनो जों मथागिरेखा हायने बागै नरक खाता थैदि जेफ्रुबो सिनि स्राय स्राय इंगै थांसुगानो जों आफ्रो बानिया तेनो जेंरनाय ताइताम कक गजारनाय जों नरकनि थानिङो सिनि कक दुक नाम्बार दङ नरक अर जेति खेपानो करंदि सिनि बानिया तेनो जों इदानिंनो जों तेविसे जेंरनि बागै थांनाय हायने बागै किसा कक गजारि साय अरनंखा आनि कक सामोन हामबाय